हेलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग। आप सब कैसे हो? आशा करती हूँ सब अच्छे होंगे। तो सब मेरी फ्रेंड को इंडिपेंडेंस डे की शुभकामनाएं देता हूँ। जय हिंद, जय भारत, वंदे मातरम। और आज खास दिन है, हम जाने वाले हैं कहीं दूर, तो बने रहेगा मेरे वीडियो की एंड तक। ज़रूर कुछ सीखने को मिलेगा, कुछ देखने को मिलेगा और अच्छा अच्छा नज़ारा देखने को मिलेगा। तो हम कहाँ चलेंगे वो अभी नहीं बताएंगे, वो बाद में बताएंगे, जो आप लोग देखना पड़ेगा। देखेंगे ना? हाँ, देखना ज़रूर। तो मैं अभी सज धज के निकल पड़ा हूँ। मेरा रेडी हो गया, सिर्फ जाने का बाकी है। तो मैं बोलता हूँ घर को टाटा। डेरा, ओह डेरा नहीं है, मतलब हमारा जो ट्रेडिशनल लैंग्वेज है वो निकल जाते हैं कभी कभी, क्योंकि घर में हम लोग ज़्यादातर हमारा जो बोडो लैंग्वेज है ना, उसी से बात करते हैं। तो इसलिए उसको घर को डेरा बोल रहा था। डेरा नहीं, हमारा लैंग्वेज में घर को नो बोलते हैं। नो, बोडो में नो बोलते हैं। ये घर है, मतलब ये बे नो। घूमने चले या पिकनिक पे चले, जैसे घर से निकल रहा था ऐसे ही आ सके दुआ करता हूँ ऊपर वालों से। तो अब सब भी ऐसा ही दुआ करना, जैसे घर से निकल रहा था ऐसे ही घर में वापस ताकि आ सके। ठीक है, तो बने रहेगा वीडियो की एंड तक। तो फाइनली हम लोग चढ़ चुका है कार पर और रवाना। नेशनल हाईवे मोनफैबाय। ओमफ्राय जों गय जादोंमोन दखानाव एसे, ओमफ्राय थाव सोनायसै। थाव सोनानै सिदा होग्रोनोसै ड्राइभारा। अब्ला पुरा एक्सपिरियेन्स गोनांखा मजाया। हाउसनासो खोनालायलांबायसो होनदां। नैबे गासै जोंनि गामिनि गोजा ओंखारजोब्बाय। थावा सोखांबाय, पेट्रोल डाल चुका है अभी। तो हम लोग अभी रवाना देने वाले हैं। तो ये पीछे 7 लोग बैठ रहे हैं अभी। तो बने रहना वीडियो की एंड तक। और खास जगह पर मैं जाने वाला हूँ। बहुत ब्यूटीफुल नेचुरल है नेचर। वेदर तो आज बहुत धूप है, बहुत गर्मी हो सकती है। घूम लेके जाओ ना कि ठीक है। रास्ते से हम लोग जाने वाले हैं, ये राइट साइड से, और ये राइट साइड से लेकर हम अभी सीधा इधर। तो दोस्तों, हम लोग आते आते अभी ड्राइवर चेंज हो चुका है। अभी हम लोग मैं चलाने वाला हूँ। तो X7 BMW को मैं चलाने वाला हूँ। और तो हमारे साथ है एक मेरा दोस्त है, वो दूसरा क्लास का है। वो अब कुछ बोल रहा था मुझे। तो चलते चलते हम लोग देखते हैं क्या होते हैं। वहाँ पर एक बड़ा सा फुटबॉल गेम हो रहा है, फुटबॉल खेल प्रदर्शन हो रहा है। दाबो थांनोसै। ओमफ्राय जों दंफायो माबा दाखा जाग्रा। बिथाङा आंखौ माबा माबि होनगासिनो दं।
स्पेशल चाहिँ बुंसै तो हम लोग फाइनली पहुंच गया अभी और उधर माइक अनाउंस कर रहे हैं तो शायद गेम भी हो चुका है शुरुआत। तो यहाँ पर बहुत बड़ा बड़ा वो पेड़ है, मतलब पुराना पेड़ है यहाँ पर। कारखौबोनो पार्किंआव दोनबाय, पार्क खालामबाय जोङो। BMW माबा बियो X7 जों खेलाव थांनायसै, एनाउन्स जागासिनो दं आरोना खेलायाबो। ओमफ्राय नायदिनि सोर देरहायो। आसामनिबो दंफैयो दंनायालाय। बिराद गरम आरोना, बहुत गर्मी है आज मौसम। गेम फुटबॉल गेम हम लोग कैसे मतलब देख सकेंगे वही सोच रहा हूँ। बहुत गर्मी है, शायद कौवा के जैसा काला हो जाएगा क्योंकि यहाँ का पीपल ऑलरेडी आदिवासी है तो उन लोग थोड़ा ब्लैक नज़र आते हैं। बुरा मत मान भाई, खेलायाथ' जाजेनबायानो दा, ओमफ्राय जों सफैबाय नै। ओमफ्राय दासिमहालागै बांद्राय मानसिया क्राउड जायाखै, भिर नङा दाबो, जागासिनो दं। सोरजों जादों नायदिनि खाथियाव थांनानै। खेलाया जोब्बाय, ओमफ्राय खेलाया जोबाखै माने हाफ टिफिन जादों। ओमफ्राय बिनि बिथाया जाहैबाय जोंनि GBFC बाजुगाव GBFC गरनैयाव देरहाना दङ। ओमफ्राय हाफ टिफिन जाबाय, हाफ टिफिन जानायखाय जोङो एसे साइडआव फैदों आरोना। जोङो खेला जोबनानै ओंखारबोनायाव फाफ्लाफोरखौ मोनबाय नै, फाफ्ला जोंनिया नै उदै फेट्ला दङ। बिसोरखौ लोगो मोनफैबाय, एसे माने आलदा आलदा फैदोंमोन फैनाया, जा गरम गसरजोब्बाय नै। मा खालामनो, अ माय गड। दासो लोगो मोनबाय, जों फैबायाखैमोन, दस्रा मानसिजों फैफादोंमोन साला मानसिफ्रा। अभी इन लोगों को मिला ये, मतलब बहुत मैं से उन लोग हमसे नहीं आया था, उन लोग अलग आया था। हम लोग कार में आया, उन लोग बाइक में आया। फिर यहाँ पर मुलाकात हुआ, जो है वो हाफ टिफिन हो गया था तो बाहर आया। उस टाइम उन लोगों को मिला तो लोग कुछ कर रहे हैं। वेदारा गरम, सान्दुंथ' नुजायाखिसै, माबायैनो दङ, मा होनो जोमै दङ। ओमफ्राय ओंखाम ओंख्रि आरो फुङाव जानायल'। दा मा जानो नागिरदों आरोखि दखानाव हाबदों, घुगुनि मा मोनो जानोसै आरो। बिराद ओंखाम ओंख्रि मोनबाय, घुगुनिल' दङनो, घुगुनि दाउदै खिचिरिखौथ' जानो बोरैबा मोनो आरोना, माने बालायलाङो। एसे आलदा नुथारो नालाय खिचिरि बुस्थुखौ। खेला जागासिनो नङा, एसे बारबो बारदों, मोजाङानो आरो, बांद्राय गाज्रिबो नङा। क्लाइमेटआ दिनै वेदारा आरोना, जानायलाय मोजाङानो मोनदोंमोन। आंनि सासे लोगो दंबा, खिन्थु बियो केमेरायाव नुजाया, जाम्बा आं ओंखायनो हिन्जावखौ मोननो रोङाखै जाम्बाय दाबो, जाम्बा दाबो ओंखायनो हिन्जावखौ मोना बदमाइसा। थ' आं जानायखौ बांद्राय देखायला। दाउदैखौ बिदि हानानै होफैबाय नै, नैबेनोबो मोखांखौ देखायला लाजिनायखाय। ओमफ्राय नै घुगुनिया नै, ओमफ्राय जानायसो मोनसे। दा आङो जाखांबाय, ओमफ्राय गोथावानो मोनदों, टेस्टिमोन जानाया। ओमफ्राय जाखांबाय, ओमफ्राय दा गय जानोसै आरोना।
जायगायाव फैदों ओंखाम उखैबाय मोननायलाय लोगोफ्रा लेंनानै लाबोबाय रेस्टुरेन्टआव थांनांगौ बैयाव खिन्थु दै बारनांगौ एसे ओमफ्राय सोरबा सोरबि ओंखामबो संनानै जादलादों नैबे हाजोनिफ्राय फैनाय दै आरोना हाजो ओरैबायदि दैया गुसु ना गुदुं नायनि मोजां गैया जोङो माबा माबि जाबाय जानाया ओमफ्राय जानानै जों बे दैखौ दहाय फैनाय दैखौ जों बारबोफिनबाय ओमफ्राय नै आदाया खारखोमादों नैबे बियो जाहैबाय GBFC नि कच बिथांनि टिमा गरथाम सोनानै दङ दा देरहानानै दं ओमफ्राय जोङो दसे उनाव खेलाखौ नायफिनसिगोन ओमफ्राय नैबे जाहैबाय जोंनि फुटबल बेंगलनि ना एसे बेंगलनि ओमफ्राय स्कुल लोगो मोनदों माने गोबां बर'फ्रानो फैदों आरोना बेहाय ना ओमफ्राय जोङो थांगोन ओमफ्राय बेजों हाजो आरो साहाजों भुटान ओमफ्राय जों फैगासिनो दं गोबां सेंग्रा सिख्ला फैदों आरो बर'फोर माने बेहाथ' थानाया बांसिन आदिबासि एन्ड नेपालि बांसिन थायो ओमफ्राय बर'फोरबो गोबां बेरायनो फैदों आरो ओमफ्राय आङो नोंसोरखौ सिगांनि भिउखौ देखायनो नागिरदों बे भुटाननिनो बै हाजोनो नुहुरनायानो खेला जाहैबाय जयन्तियाव ओमफ्राय माने बिराद भिर आरो नुलायो आरोखि नायनोनो नायगासिनो दङ लोगोफोरबो दं नाजागोन ग्राउन्डनिखौबो देखायनो हागोन खेला जायो आसामा जेनबाय मोननैबो ओमफ्राय जोङो दायो थांफिनसिगोन मा नायबावनो नङा होमबा लोगोफोर कुसिगावनि जे किपार बिथाङा सेभ खालामनो हायाखिसै ओमफ्राय गासैबो बल हाबजोब्बाय ओमफ्राय जोङो दा मा खालामबावनो थांनांसिगोनानो नायनो बाबाय माने दस्रायाव नायदिनि बहा थांनाय जायो गामिनि लोगो मोनदों थाखोमादों ओमफ्राय जोङो थांनायसैयानो माथो खालामबावनो टाइम गैला मा बुंबावनो लोगोफोर बुंनांगौआनो जेबो गैला दुखु जाबाय आसामा मोननैबो जेनजोब्बाय नालाय बिराद दुखु मोनबाय आरोना जोङो दायो खेला नायखांनानै फैबाय ओमफ्राय हटेलाव ओंखाम जानो नागिरदों जों दा हटेल हाबबाय हटेलनि नाम कि दा नरेन हटेल बार'बिसा थाङो आरोखि खामगागुरि रडजों जोंबो ओंखाम जानो हाबाय बार'बिसा आरोखि ना सारियालिनि एसे सोनाबजों मा मोनो नायनोसै लोगोफोर जाग्रोदिनि जाखांनानै माबायदि मोनो नायनो हटेलनि नामा नरेन हटेलनो आंबो जाबाय थायो आरोखि सिगांनिफ्रायनो जानाया ओमफ्राय दिनैबो बोनो हाबफैबावबाय ओमफ्राय जानायसै माबायदि जायो खेलायाथ' माने गोसोआनो इन्ट्रेस्टआनो मोनथ'वाखिसै मानोना बुङोबा माबा मा होनो आसामनानो मोननैबो जेनबायना ओमफ्राय दा मा खालामनो
थाबैनो फैदों नङाबा दा सफैनाय नङामोन आरो लेट जाबावगौमोन फैबाय दा लोगोफोर आंनि भिडिअखौ माबायदि मोनखो आंनि चेनेलाव गोदानबा अननानै साबस्क्राइब खालामदो ओमफ्राय लोगोफोरनो शेयार खालामना होदो फिसा सापर्ट नांगौ नोंसिनिफ्राय दा मा खालामनो बिदिनोसै जुगफ्राथ' नोंथांमोनाथ' बेरायनानै मोजाङैनो सफैबाय जानो हागौ दा गाइस जाखांबाय जोङो ओंखाम ओंख्रिया गोथावानोमोन खामखागुरिनिफ्राय ओरै आसाम हाबबा बार'सा सारिआलि मोननायनि एसे सिगांनो आरोखि बे हटेला जाखांबाय गोथावानोमोन दा गाइस बिदिनोसै दिनैनि ब्लगा एसेनोसै मोजां थादो गावखौ गाव केयार खालामदो मोजां थाल लादो संसाराव लाइफआव थांनानै थासान्दियाव दा बेयावनो आङो दोनथ'नाय जाबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'आव दा बिसिमहालागै दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै